थिग दिनैनि जि मोनसे जोंनि जथुम्मा सेन्ट्रेल इउपिपिनि दैदेनगिरि आरो बिटिसिनि इएम इनक्लुडिं माने एमएलएफोर बिथांमोनजों ज' सावरायनायनि गेजेराव मोनसे खोथाया फाइनाल जों गाबोन 11 बाजिनि आगोलाव मसलपुर जि मावजि पार्क दङ बेवहाय गाबोन जों फोसावनाय जागोन आरोखि। माबायदि बारलांनो सानो बे जोङो कक्लाबारि समस्तिखौ बे बाराव जोंहा गोबां केन्डिडेट दंमोन फैला जे बरगयारि बिथां आरो बिजु बरकसारि बिथां आरो मन्टु बर' बिथां आरो जोंनि आगोलनि एक्स जिएम अनिफ बिथां दंमोन। दा जोङो साब्रैनिबो मोनसे हाबा खुंनानै होनो जोंहा गोसोमोन हलिबा जों सासेनोल' हाबाखौ होग्रोनो होननानै जों एबार थिरां खालामबाय। गतिके गाबोननि सानाव कक्लाबारिनि माने मोजां मोनसे दिन आरो बयनिबो मोनसे गोजोननाय मोनसे थासारि सोमजिगोन होननानै आं आसा खालामो आरोखि। टिकेट दाबिदारा 7 जानानै दं। 7नि गेजेराव सासेयाथ' मोनगोन नाथाय माखासेफ्रा मोनालासिनो जुदि उदां बिजाथि गेलेयोबा बिथांमोननि सायाव मा बेबायदि जोंहा जेबो रावहाबो बेबायदि साननाय हनाय गैया। जों गासिबो ज'नो बे सासे केन्डिडेटखौनो नेनानै दङ आरो दिनैनि दिनाव माखासे जेसेबां केन्डिडेटफोर जायफ्रा माने फारिलाइयाव दंमोन बिथांमोनाबो मिथिखागौ जायखौ जों केन्डिडेट थिरां खालामबाय। दा जों राजुहा भाबै बिटिआरनि रायजोनो बा आसामनि रायजोनोल' खोन्थानो बाखिसै। गतिके बेवहाय जोंहा दिनैनिफ्रायनो जोबोद बमा गावनाय खाना जानायनि थासारिया जोंहा सोलिगासिनो दंखायो कक्लाबारियाव आरोखि। बिटिआर आरो जिएसपिआ जेबो गोहोम खोलैनो हानाय नङा। बेवहाय जोङो बे बाराव जोङो राजनितिक इउपिपिएल हान्जा हिसाबै मोनसे हाबानि मोनसे थिलि खालामनानैसो मोनसे सिमां सिन्था सरसा खालामदों। बेवहाय इलेक्सन होननानै जेबो गैया। बेयाव जों जायखौनो थिखोगोन बेनो गोरलैयैनो देरनानै थांगोन आरोखि। आं आसा खालामो एबा 30,000निबो बारा जों बेयाव भट मोनगोन आरोखि।